खुलुमबाय दिनै 15 जानुवारि 2024 समबार ब्लास्ट जादों गिथाव बाथाव ब्लास्ट जादों आसामनि नगाव पुलिस बादा साखाथियाव थरसे ग्रेनेड बमाया ब्लास्ट जानानै साब्रै गथ'फोरा जोखोम जादों आरो बे जाथाया पुलिस फायारिं फिल्ड कान्डालियाव जादोंमोन। जोखोम जानाय गथ'फोरनि मुङा जाबाय मंगलेश्वर सावथाल, रन्जु मदि, बिकास सावथाल आरो नितुमनि गगाई। दा बिसोरखौ नगाव जिल्लानि मेडिकेल कलेजाव फाहामथाय होगासिनो दङ आरो जाथायनि सायाव नायबिजिरनायाबो सोलिगासिनो दङ। थैबाय होननानै सावनो थाखाय साखाफारा खालामखायोमोन, नाथाय थैनाय मानसिया थांखांफिनदों। हारियानायाव सासे 80 बोसोरनि बैसो जानाय सुबुंखौ थैबाय होननानै एम्बुलेन्स गारियाव न' फारसे लांबाय थानाय समाव गारिया हाखर बायदि लामा गाज्रिजों थांबाय थानाय समाव गारिया मावबाय थानायाव हरखाब थैनाय सुबुङा थांखांफिनदों बा जिउ मोनफिनदों आरो बेखौ न'खरनि मानसिफ्रा थैबाय होननानै खोनानायखाय सावनो थाखाय साखाफाराबो खालामखायोमोन बा सावनो थाखाय गासिबो जगारफोरखौ लाजोबखायोमोन, नाथाय थांखांफिनबाय। दा बे सुबुंखौ फाहामथायफिनगासिनो दङ। थांखांफिननाय सुबुंनि मुङा जाबाय दर्शन सिंह बिरार। एग्रिकालचारनि सासे एक्सपार्ट आनि एस दास बिथाङा दूरदर्शन टीवी चेनेलाव लाइभ होबाय थानाय समाव हरखाब गोलैनानै जिउ गोमादों। आनि एस दास बिथांखौ थैयैनि सिगां तिरुपन्तपुरम मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालावबो लांनाय जादोंमोन, नाथाय रैखा खालामनो हायासै। मध्य प्रदेश रायजोनि भोपालाव सासे 7 दान जानाय गथ' गोरलैया लामानि सैमाजों गाग्लोबजानानै बुथारजादों आरो गथ'आ लेबार मावग्रानि फिसाज्लामोन। जाथाय जानाय समाव बिमाया गथ'खौ लांफादोंमोन आरो खामानि मावगासिनो दंमोन आरो गथ'खौ साइडआव गेलेहोनानै बिमाया लेबारनि खामानिखौ मावबाय थानाय समावनो बे जाथाया जादों। बङाइगाव जिल्लानि सिङाव थानाय अबैयापुरियाव सासे सुबुङा आयेननि बेरेखा दंफांफोरखौ दानफायनानै न' फारसे दोनफैनायनि जाहोनाव हाग्रा बिफानजों हमजादों। हाग्रा बिफाना हरनि समाव अपारेसन खालामनानै दायनिगिरिखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय मामुदुल इस्लाम। बिटिसि गोरोबथाया एबसुनि दैदेननायाव 100% जादों। बे बाथ्राखौ बुंदों दिपेन बर'आ। बर' रावा 2003नि एकर्डनि गेजेरजों 80 सिटेल' जायगा मोनबाय। भारतनि 22टा लेंगुवेजनि रिकगनाइज लेंगुवेज हिसाबै मर्यादा मोनबाय। बिनि आन्दोआव दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो बै समनि बिएलटिनि दैदेनगिरिफ्रा जयै खामानि मावदों आरो बे खामानि मावनायनि थाखाय माखासे भारत सरकार लेभेलनि जायफोर बेक्तिया मदद होबाय बिनि थाखायसो बे मर्यादाखौ जों मोनदों। खिन्थु दिनै बुंनो नागिरो जे दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ माने सेकेन्ड लेंगुवेज, थार्ड लेंगुवेजसो खालामनानै दोननो नागिरदों। जाय बेक्तिया बुंदों बिथाङा राव आरो मिडियामनि सायाव बेसेबां कनसियास, नंगौ बिथाङा नेतृत्व होदों, सरकारबो सालायदोंमोन, खिन्थु राजनीतिक क्षमता लाबालाबनि थाखाय जि खोथा बुंदों भारतनि रिकगनाइज लेंगुवेज, खिन्थु 17 बोसोराव बिटिसिआव फार्स्ट लेंगुवेज हिसाबै मानो बेखौ रिकगनाइज होदिया? बर'आ फार्स्ट लेंगुवेज, सेकेन्ड एसामिस, थार्डआव इंराजि बा अफिसियेल लेंगुवेज हिसाबै मानो रिकगनाइसन होदिया? 2020 बिटिआर सुक्तिनि गेजेरजों आसामनि लोगो सरकारि राव हिसाबै रिकगनिसन मोनबाय। आसाम आयेन आफादाव बाहायजाबाय, जि 2020नि सिगाङाव जायाखैमोन। बिनि उनाव आसाम आयेन आफादनि मोखाङाव गेटआव आसाम आयेन आफाद, आसाम लेजिस्लेटिभ एसेम्बलि, आसाम बिधान सभा लिरनाय जाबाय आरो बेजों दिनै आसामनि डिसि, एसपि, कर्ट कासारि जेरावबो बर' रावा दिनै बाहायजागासिनो दं। आसामाव सरकारि राव हिसाबै मर्यादा मोननाय हल अफ द स्टेट, नट इन पार्टिकुलार साब डिभिजन, नट इन पार्टिकुलार डिस्ट्रिक्ट, बे बाथ्राखौ बिथाङा गनायो ना गनायाबा बे बाथ्राखौ बिथाङा मिथिना मिथिया। बेखायनो बिथाङा जि मोनसे फेलार जादोंमोन रिकगनाइज लेंगुवेज हिसाबै बिथाङा गौरब खालामदों, जोंबो गौरब खालामो। खिन्थु नोंथांनि सरकारनि समाव 17 बोसोराव बर' रावा आसामनि सरकारि राव हिसाबै मानो मर्यादा मोनदिया? काउन्सिलनि मुरब्बी जानानै नोंथाङा मानो बै समाव मर्यादा होदिया? आरो दिनै बुङो जे एबसुआ माने बिटिसि सुक्तियाव सापर्ट होआखैमोन। बे एकर्डआव बिएलटिआ आर्म्स रिभलिउसननि मेन टीम हिसाबै बिएलटिनि बारग' दैदेनगिरिफोरखौ जोङो मर्यादा होयो, बिथांमोना जोंनि जोहोलाव। खिन्थु बाथ्राया जाहैबाय जे गणतान्त्रिक आन्दलन, राजा लामा, रेल लामा आन्दलनखौ नेतृत्व होनाय एकर्डनि एमअएसनिफ्राय लानानै गासै बै समनि एबसुनि दैदेनगिरि आरो दिल्लीयाव जाय पार्लियामेन्टेरियान दंमोन, सानसुमा खुंगुर बसुमतारी, इउजि ब्रह्म आरो गोबां दैदेनगिरि, बिथांमोननि इन्जिनियार, एबसुनि इन्जिनियारनि थाखायसो दिनै बे एकर्डआ
100% साक्सेस जादों आरो एबसुआ खोथाया एकमतमोन जे एकर्डखौ बिएलटिआ साइन खालामगोन एबसु आलादा रायजोनि थाखाय आन्दोलन खालामफिननांगौ बेखायसो बेयाव सहि होनाया जायाखैमोन नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जै बर' हारिनि